फोरोंगिरि सार मेडाम नोंथांमोनखौ फरायसालिनि लांगोनायाव आरो इतिमध्य माखासे हाबाफारिखौ जों मावफुंबाय दायो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि गेजेराव मानगोनां सारा सफैनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों सारखौ जोङो थांखिनाय मोनसे हाबाफारि होदोंमोनब्लाबो सम सारा सारनो हायाखैब्लाबो सार बिथाङा मानसि फैनानै टिकेटखौ गाहोनो थाखाय फैदों आं गिबियावनो आमाराखा गुदि फरायसालि आरो फैरबारि बेंखन गुदि फरायसालि आफादनि जानानै जोबोद साबायखर बावदों आरो बे मुगायाव आङो दिनै हाबाफारिखौ जागायनो आखायाव लादों दा बे हिसाबै गिबियावनो जोंनि गेजेराव सफैनो हानाय भेगाव जियाय अनारेबल बिथां रेसपेक्टेड जोंनि टिचार्स नोंथांमोन जोंनि गौतमनि आफादगिरि बिथां लोगोसे जिल्लानि आफादगिरि बिथां रेसपेक्टेड टिचार्स गार्जियान्स आरो सोलोंथाइनि आफादनि आफादगिरि एसएससि आफादगिरि आफादनि जोंनि गेजेराव आफादगिरि आरो लोगोसे नैबे मेलनि गेजेरजों गरायनो लानाय 60 बोसोर जालांनायनि उनाव जा रिटायार मोननाय आइजो मोननाय माखासे सोलोंथाइफोरखौ आरो लोगोसे नैबे फरायसालिनि मोजाङै फोसाबनानै दोननायखौ जों नुवाखै बाथौ गायनायनि अखानायैनिफ्रायनो मोसौ खिजों बोरमा खिजों गाग्लिनानै मेरफोरखौ सेफायजोबनानै धंस खालामनायखौ जों नुदों माखासे ओनसोलाव बेखायनो आं मिथिजावनियाव खावलायदों बे जोंनि बाथौ धोरोम गायसननायजों लोगोसे जोंनि सिजौनि जा सेम्बल बिथा बेयो एलाका खोथा नङा बिथा जोबोद साबायखर बावदों थारैनो जों जोबोद गोजोनबाय आरो बिथाङा समखौ एसे मिलायनानैब्लाबो जोंजों एसे सावरायफैबाय बेनि थाखाय जों गुदि फोरोंगिरि आफादा जोबोद गोजोननाय मोनदों आरो गुदि फोरोंगिरि आफादनि जानानै साबायखर बावदों फिन खेबसेबाव आरो लोगोसे खना गामिनि जानानै आरो फरायसालि जानानै आं सार बिथांखौ जोबोद साबायखर बावदों आरो with him best life in future and long life आरो उदां थानो हायो सारा आरो समाजनि जोंखौ सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो थुलुंगा होनो हायो बेखौ आफा इसोरखौ आरज गाबबाय जौगाखां आफाद जादोंमोन सार बिथांमोना नोंथांखौ एसे बरायनो नागिरदों आरो फांसे बिफां फुलि नोंथांनि आखायाव बिथांमोनखौ गथायनो नागिरदों बिथांमोनखौ गथायनो थाखाय खावलायदों सार बिथांखौ सोलोंथाइ जौगाखां आफादा जानायजों बरायदों बिथां अजित बर' बिथाङा सोलोंथाइ जौगाखां आफादनि आफादगिरि Thank you. दायो दं आरजनि आफारि Halo guys, नोंथांमोननो दिनै बे बोसोरारि सेथि जथुम्मानि गासै हाबाफारि आरो जा नुथाय बेखौ दिन्थिलांगोन बे जादों बेलासेनि सावराय जथुमनि आरो रायजो नोंथांमोनखौ जोंनि बे दरखं सेराव फैनो थाखाय खावलायबाय दिनैनि थान्दै मेल बेखेवनाय बे थान्दै मेल फारियाव थांखि जानाय आलासि महरै थिसनजानाय मानगोनां मालती रामसियारि मेडाम बिथाङा जोंनि आमराखना गुदि फरायसालिनि सासे लेङाइ फोरोंगिरि लोगोसे
जोंनि खैराबारि बेंखन गुदि फोरोंगिरि आफादनिबो बोसोनगिरि जोंनि खैराबारि बेंखन गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि बिथां लोगोसे जिल्लानि मानगोनां आफादगिरि बिथां लेङाइ आफादगिरि सार बिमल बसुमतारी बिथां सारें जनता गुदि फरायसालिनि एबा दिनैनि गेवलां मेलनि बेखेवगिरि मानगोनां सार धनजित कुमार बर' बिथां जोंनि CWC मेम्बार एबा खैराबारि बर' गुदि फोरोंगिरि आफादनिनो बोसोनगिरि लोगोसे बयनाना कसारिपारा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगुरु सार सुम्बराम बर' बिथां फोरोंगुरु सार मेडाम बिथांमोनखौ जोंनि थान्दै मेलाव जिरायफैनो खावलायबाय जोंनि थान्दै मेल बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियावनो थांखि जानाय महरै आलासि जोंनि फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि बिथांखौ दिनैनि थान्दै मेल बेखेवनाय हाबाफारिखौ आं मावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो जोंनि खैराबारि बेंखननि नेहाथारि मानगोनां महरै नवीन चन्द्र बर' नोंथां आरो लोगोसे जोंनि बर' गुदि फोरोंगिरि आरो लोगोसे जोंनि नैबे सेथि हाबाफारिखौ मावलांनाय हांखुरि दरखौ बेखेवनाय लोगोफोर नै दान्दिसे जिरायबाय हजों थान्दै मेल सोलिगासिनो दं आरो बिथिं आर'जनि हाबाफारि सोलिगासिनो दं नै बिथिं दं नै ओंखाम संनाय हाबाफारि सोलिगासिनो दं दान्दिसे जिरायलायबाय नै आर'जनि हाबाफारिया जोब्बाय दा बिनि उनाव बिथांमोना जिरायगोन दान्दिसे Apa yang ya? Nopo. Ya. Besok. Sim sim pola pola sim sim pola sim sim pola pola sim sim pola Fine flat foot petula petula Ram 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 tiu black simbula simbula Hare Rama Hare Rama Hare Krishna Hare Krishna. नै नोंसोर खनगोन नामा खनगोन मा समाव खनगोन Jeng song. गेवलां मेलाव नामा हा केप्टेननि मुङा मा दे सन्जिब बर' केप्टेननि मुङा नहीं है दूसरा हिंदुस्तान दूसरा हिंदुस्तान दूसरा हिंदुस्तान ये दुनिया एक दुल्हन नै आमब्राफारा गामिनि सिख्ला आइजो बयबो मोनसे फट'शुट लानो सानदों बे फट'शुटनि थाखाय थियारि जागासिनो दं बे बिबार मालाया जनानै गोलैबाय जरायगासिनो दं Sim sim bola bola sim sim bola Pine flat floor white petula petula Drum drum give flat simbula simbula Hare Rama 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 Hare Hare Krishna
Hare Krishna, Krishna Krishna, Krishna Krishna, Krishna Krishna, Krishna Krishna. London देखा, पेरिस देखा, लंदन देखा, पेरिस देखा, और देखा जापान. माइकल देखा, एलिस देखा, सब देखा मेरे जान. सारे जगह में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान. ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे के बिंदिया. है मेरा इंडिया, I love my India. ये मेरा इंडिया, I love my India. ये मेरा इंडिया, I love my India. सानैसो सार सफैगौबाय जायगानि गारिया एसे फासिदोंमोन. लोगोफोर बेयाव जाय बिथांमोना जिरायदों गासिबो फोरोंगिरि. दा बे समाव ओंखाम जानाया सोलिगासिनो दं. बे ओंखाम जाखांनायनि उनावनो दान्दिसे जिरायनानै बेलासे गेवलां मेल जागोन. सोनाबारि बेंखन बरगुरि फोरोंगिरि आफादनि खुंगा सेथि बोसोरारि जथुम्मा रुंसारि जमित्र बसुमतारी गोसोखां गेवलां मेल बिथांनि मुङाव दिनै गेवलां मेलखौ जागायजेनगोन. बेनो गिबि हाबाफारि बोसोरनि खुंगा सेथि हाबाफारि होनजायो. देग्लायनिफ्राय बोसोरफ्रोमबो खुंनाय जागोन बे हाबाफारिखौ. बोसोरफ्रोमबो बारग' फोरोंगिरि बिथांमोनखौ बरायनाय जागोन, लोगोसे मान बावगोन. मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, हाबाफारि बायदियै जोंहा सोलिलांबाय थादों. दायो जोंहा हाबाफारियाव दङ SMC जों लोगोसे सावरायनाय. आं खावलायनो सानो गुबुन फरायसालिनिफ्राय नुजाथि फैनो हानाय SMC नि आफादगिरि नेहाथारि लोगोसे मेम्बार नोंथांमोन फैदोंब्ला आम्रखना गुदि फरायसालि सिङाव जिरायफैनांगौ. सार मेडाम बिथांमोना सावराय जथुमनि थाखाय जिरायबाय. सावराय जथुम जागायजेनसिगोन. बे हाबाफारियाव बायदिसिना बिथांखि लानो हागौ. लोगोसे दंफां स्कुलनि थासारि, सोलोंथाइ गासैनि बिथिंखौ सावरायगोन बे आफादाव. बिथिङाव सावरायनाय हाबाफारि दङ. बे हाबाफारिखौ जों जागायनो आखायाव लादों. ओंखायनो थांखि जानाय आलासि बिथां बिथांखौ बरायना लाबोनो थाखाय खावलायदों. बेंखननि आफादगिरि बिथां
बे समाव जोङो जोंनि हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय दा जोंनि जिथुनि थिखानाय आयदा बे आयदानि सायाव फुंखा सुबुं महरैनो होननानै सारबिथांखौ बिबुंथि लाखिनो खावलायफैदों लोगो लोगो दा जों समनि आंखाल बेनि आगोलाव सारबिथांखौ जों सिनायफैनो नागिरदों गुदि फरा बर' बिजों फरायसालि आथिखालनि थासारि बे आयदानि सायाव बुंफोरगोन मानगोनां सुबिला बसुमतारी सार बिथांखौ जोंनि सेथि बोसोरारि जथुम्मानिफ्राय गासै मानफोरजों बरायना लागोन ओंखायनो जोंनि बरायनायखौ आर'नाइजों खावलायबाय गावनि सिनायथिखौ जों खावलायबाय बिथाङा सुबिला बसुमतारी लेङाइ नेहाथारि एरगाव महकुमा प्राथमिक समिति SSC आफादगिरि फैना आरो बिथाङा बबेबारि कम्पास समिति आरो गुबुन गुबुन नागिरा आरो हिसाबै आयदा बेनि सायाव मानगोनां सुबि बसुमतारी सारखौ बुंथिनाय Agak kapten agaknya. गुबुन Agaknya yang benar benar. बेजों लोगोसे Harus रखो. गामि Apne अब हो जाएंगे. आफादनि मानगोनां Harus रखो. आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन अच्छे से गाना. लोगोसे खामानियाव Ya, थानाय बिदाय खबरें. रायजो राजा जोंनि Kam जाने से लोगोफोर. दाब दाब फरायसालिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां SMC नि फोरोंगिरि नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि नैबे SMC नि जा सावरायनाय बियो जोबथ'बाय. बेनि उनाव रेगां बिथांमोना ओंखाम जागोन. ओंखाम जाखांनायनि उनाव दिनैनि जोबथा हाबाफारि गेवलां मेला जागायजेनगोन. नै गथ'फोरा मेथाइ खनसिगोन. गेवलां मेला जागायनायनि सिगां उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोना मोनसे मेथाइ खनगोन. Hare Rama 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 Hare Hare Krishna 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 London Decca Paris Decca London Decca Paris Decca All Decca Japan Michael Decca Elvis Decca सब Decca मिर्जा सारे जगह में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान दूसरा हिंदुस्तान दूसरा हिंदुस्तान ये दुनिया एक दुल्हन के मजे के बिंदिया ये मेरा इंडिया I love my India ये मेरा इंडिया I love my India ये मेरा इंडिया I love my India and teachers are requested to come here on dais. बे समाव जोङो दिनैनि सेथि बोसोरारि जथुम्मा खैराबारि बेंखन बर' गुदि फोरोंगिरि आफाद जोंहा हरखाबै रिहार्सल होनायलाय रोजाबनाय दामनाय देनायाव गोबां गोरोन्थि जाखागोन. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
नोंथां रिहार्साल खालामबाय आरो जोंखौ मेथाइ खननानै गोजोन होबाय आं बिथांमोननिसिम फिन खेबसेबाव साबायखर बावदों लेङाइ नेहाथारि मानगोनां सुबिराम बसुमतारी बिथां खैराबारि बेंखन गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि कमलाकान्त बर' बिथां आफादनिनो बोसोनगिरि थामहिनबा सेन्ट्रेल CWC जोंनि बर' गुदि फोरोंगिरि आफादनि मानगोनां सार शम्भुराम बर' बिथां लोगोसे जोंनि फ्रि सार्भिस होना फोरोंनाय देमलायस्रि बर' बिथाङा आफादगिरि बिथांखौ सिनायथि होगोन ओंखायनो कमलाकान्त बर' बिथांखौ गावनि सिनायथि लानो खावलायबाय साबायखर थाबाय बिथांनिसिम आरो लोगो लोगो गिबियावनो नुजाथि फैनाय बे गेवलां मुलाय गाहाय आलासि मानिनां मुस्रि गेवलां बोहिथि बर' सार BO खैराबारि मानो होनब्ला आं आसलते उन्दै समनिफ्रायनो आं एसामिस मिडियाम फरायनाय बेनिखाय आं एसे बर' रावावहा एसे बुंनाय आंहा गोरोन्थि जाखायो बेनिखायनो आं बेखौ निमाहा बिना थानाय जाबाय बेनिखायनो आं गासैबो हाउसनि मददथि लानानै आं गेरेन्थिफोरखौ निमाहा बिनानै आं दिनै बे आफादगिरिनि बे गेवलां मेलखौ सामलायलांनो आखायाव लाबाय आं आरो मासिखौ आजावबाय होननानै आं घोषणा खालामबाय आफादगिरि सायख'नाय थांबाय 2 नाम्बार आफादगिरि मासि आजावनाय थांबाय दा 3 नाम्बार दङ रुंसारि फोरोंगिरि मोननै बागे 1 मिनिट सिरियै आरज दोङो बेखौ बुंनांगोन ना 4 नाम्बार दोङो नेहाथारिनि आलासि सिनायथि आरो 5 नाम्बार दोङो गेवलां मेल बेखावनाय गेवलां धनजित बर' सार बिथांखौ आं गेवलां मेलखौ बेखावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय थांबाय बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय हरबाय मेरा माँ का माँ जो मोर जाएगा सर मैं नहीं जाएगा तो मेरा माँ ने जबरदस्त दुख मिलेगा इसलिए मैं जाना चाहता हूँ सर ऐसा बोला तो बोलेगा हाँ तुम क्या डॉक्टर है तू डॉक्टर है तेरे माँ को देखने के लिए जाएगा हाँ हाँ क्या बात बोला है तुम जाने से तुम्हारा माँ अच्छा होगा नहीं तो सर इधर थे हुआ है तथापि उधर बहुत तो आए थे हुए तो भी मैं जाना चाहता हूँ सर तुम नहीं जाएगा कोई सिपाही को घटिया पूछता है तुमको छुट्टी मिलेगा खेबसेनो बुङो खेबफा फाक बुंनाय लोगो लोगो बिनिफ्राय ओंखारनांगोन नोंथांमोना बे समाव फरायसालिखौ साबना हाबना खालामनायाव हाजासे थुलुंगा आरो हेफाजाब होनाय बिथांखौबो आं बे समाव सिनायथि लानो खावलायबाय बिथाङा लोगोसे RCनिबो आफादगिरि आरो लोगोसे बिथाङा गामि आफादनिबो गाहाय नेहाथारि मानगोनां नागिरदों ओंखायनो सार बिथांखौ आजावनो थाखाय आं गुरैयै खावलायदों आरो सोलोंथाइ जौगाखां आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ बिफां फुलिखौ गथायनो थाखाय आं खावलायबाय जोबोद साबायखर थाबाय जों मिथिगौ बिर जियानो जाथोंसे
Dog.